পাতালকনা যে আবুল তাবুল কক সাইতমনি বিনি যে অস্থিরতা রাজনৈতিক চঞ্চলতা রাজনৈতিক বিনো রাজনৈতিকনি जों नासिक नायखांगाय प्रथम सानग्रा खाबो तिप्रालेन हिनाय नों आफुखौन गेदे तिप्रालेन सानपुरखाय ताबखै नों तिप्रालेन आलादा रायजो मान्य हिनि साइतो नों आफु सानमाखै ताङै सानगोना तेबो बरवो फरिनार गु बेक हिन छामारो बिनि जे कासा कासा ककथाय कासा बिनि तामनेनि कक सामानि कक बरक मान्य हिनै नाय kok borok mania tise jaddo fani kok saudi kok borok mania hinggai jaddo fani kok saimaya jaddo fana hamjak maya bo darawoto bo সংবিধান সুইজাক tong kok borok sanaringya hinggai jaddo fani baga andolon khaimaya rajnaitik khlaimaya jaddo fana hamjak maya bo darawoto patalkona no obsisnani musu tebo boro saka bubagra bubagra no kuk chogugni saw no kuk dagiburi sogri ucherero je bubagra আমার সাথে জাদ্দ ফানা হামজাগো যে বুবাগ্রা যে গ্রই বিগ্রা রকনা আমার সাথে নাইও যে বুবাগ্রানি বাকি নাই চিন খাও পরিবর্তন ফাইও অনেক চেঞ্জনি থাকা অনেক जों জাদ্দ ফানা হামজাগনানি রঙি থাকা থানচানি মারিও তাক ফাইমানি জরাও बुबाग्रानि दागि मुंबायनो बुबाग्रानि ओ चेन्ज तुबु मानि बागिनो जों ताबुक चुबा चुबुरि दं जे बुबाग्रा नक ग्रिनो नक तांगियो जे बुबाग्रा रांकुसा ग्रि रकनो रुगि सुगि हिंगा आरो हेल्प खालाय दं परासुना परिमेया आब्रमो हेल्प खालाय दं फातानि बरक फाइमेया बनो हेल्प खालाय दं फातारा थै दं फाइमेया आबनोबो हेल्प खालाय बुबाग्रा जतनो से हेल्प खालाय दं जे हामजाक मानि बिसिंथै तै थानचानि मारिनि बिसिंथै बसे नक हुक छगरेउ नि साइ दं दिने आं सानानि मुजुं नरक अबरनो यासि सुरगना যখন তিপ্রামথা এডিসি প্রশাসন ফাইব্রো নাই কিসুলে গুণগল ওংখা ফিয়াবা অরব গুণগল সাব খায় অব তিপ্রামথানো সিল সাওই তিপ্রামথানো হামে ফুনুকনানি বাগৈ গোসাকনি ফানো ওংখনা অর বিজেপি ফানো খলাইमा खाना यासि सुरनानि बागै নাই অরব কংগ্রেস ফান খলাইमा खाना কিন্তু তিপ্রামথা কোনো দিন অমহাই খ্লায়া তিপ্রামতা খুক্তি মনংনানি রঙ্গো बुबाग्रा हामजांनानि फोरोंगो बुबाग्रा केबनो बुनानि फोरोंगिया केबनो तकनानि फोरोंगिया केबनो नक सकचादि हुक सकचादि आमति बुबाग्रा फोरोंमानि ग्रै सुदो बुबाग्रानि बुखगो बुबाग्रानि कगो थानचानि मारिवानि दंगो हामजांना सिमिसि फोरों बुबाग्रा आर अबो थाइसे मुइतुनार क्रिपाटार नों अरवो जे बुबाग्रा नि थानि आसि हामजांमा ग्रि हिंगाय नों मुसुक जरा बुचाइ दं मांगला खामुन नों मुसुक जरा बुचाइ दं मांगला खामुन नों नुकना निजिनो जे पातालकना गु बेक नैनाय जे बररक नों एनआरसी नि बागै रां थुमतलांमारो बस्ता पाइप्रो रां थुमतलांमारो हिनिनाय जों नुगोता अमहायके पातालकना गु बेक हिनमारो किन्तु आ पातालकना गु बेक हिनाय रक हंगाय अब टिपिया फाइनाय रकसि जारा एनआरसी नि बागै रां थुमतलांजाकनाय रक बा जों खानाबले अरक किलाव खरकसा दुकान दिनाय ताखु खरकसा साव दुकाननि जत रां बिनि जे तामनेनि पुजी पाइसुगै बनो सुबाखा जे अरव नि फरिनार गुबेक मांसिनाय न निनि अर एनआरसी मानसिनाय न हिनिनाय आसुकै सुबाखानि साबाय मारो आ बरो रक्सि जे बरर नन चाया नोंया खायनाय दिन आने दिन खाय आब्र पर्यन्त नन चुबाखा आउ नेत्रिका हामाखायनो आ बर रक्सि ताबो आ बरर निनि लगी करिखा तिप्रामथारको फाइपेबेखा आं सानानि मुचुंगो दिने पातालनो नों अमहायकाय सामानि अ बररक न कायसा जलि हुइनाय नन ताबो ले हास हामको नन गु बेक हिमानि नों ताबो मुइतु खाइरिमा हाय लुकजाकसिवा आं जे अब गु बेक हिनजागिया गय नों से बुबाग्रानो धुन के लाथा तैरिप्रिक ना तुगजांना हिनसामानि नों ना लाथा तैरिप्रिक जात नायदि आं अबसे सानानि मुजुं पातालकना न दिने तेबो जों अर पातालकना न नुखा जे बुबाग्रानो 2023 नि परे हिंगे शिलं दा खार थांनो केलकाता दा खार थानो हिनसाव बुबाग्रा तांनि खारनाबा बुबाग्रा केबनो फान बिसास गात खलाया
বুবাগ্রা যতন হামজাগো যতন কগ্রু যে একটা কিছু খাইনাই বুবাগ্রা जों সাইমানো হানি বাগি দফানি বাগি থানচানি মারি তুগুই দङ দাগো বুবাগ্রা কোন দিনে বিশ্বাসঘাতক খালাया বিশ্বাসঘातक खालायनायले पाताल गन्नासे नों বিশ্বাসঘातक खालायगा सिगांगो नों तिप्रालेन सानगा तिप्रालेन सानैना नों आरो বিশ্বাসঘातक खायबोबा नोंते বিশ্বাসঘातक खालायगा एनआरसी सानिनाय फरेनार गु बेक निनाय रां फैसा तलांगिनाय बस्ता कानिउनाय नों বিশ্বাসঘातक खालायगा अ बर रंनो नों याकारे कलांखा नों व्यक्ति स्वार्थ लोभनि बागिनाय नों याकार कलांखा বিশ্বাসঘातक खायनायले नोंसे 2023 नि परे नोंसे बर तंनानि तंया आमसे वानसुकदि आर बुबाग्राले माया गोनांबा बुबाग्राले थांजो सानायबा बुबाग्रा हिनपान मानो माना खायपान मानो किन्तु बर माना खायपान माना माने याफान मानो नों किसा हुसकासि तंना नांसिनाय आ जागासे थां सगैयानो जों नन अमहायकिन जों मा सासिनाय निनि जे कथाबार्ता अतिरिक्त मात्रा लाई थाका आबुनि बागैनो जों दिनै पेस मिटर माफाय नन स्राय स्रायके कक सानानि बागै तिनि बसते बसावो तिप्रासा बुरि नाय गाय बुबाग्राखौ नों बर नुखाबा बुबाग्रा बर तिप्रासन बुरि खाबा बुबाग्राबा थानचानि मारि हिनिसे थानचाव जतन फायदि हिनिसे अर कसाक बुया गोख्रां बुया हिनै नाय जतन सेरिं तंमानि जागाव नों बर बुमानि नुक तंखाबा अमहायके कक्ता सादि नों वानसुदि नों तिप्राजोकसि बाक्सा सावो नन अनेक कक उंगै सावो फियाबा जों बुरि रक उंगैनाय जों आसिक कक नन खुबलाय सायाखौ दिनै तेब सानानि मुसुंगो नों जे अमसु खालायनाय बुरिवो तग्रिवो ताइसे सावो अरव माफिया गुन्दागिरि राजनीति खालायो हिनाय जेल चबजागबायनाय रखनि नों सिग्रु निनो अ जेल चबजागनानि न बर किरिया जों बुरि रफानसो जेल हाबैनाय दफानि बागै जातनि बागै आंनो सानो मुसुं नों जेल चबनांगा साबना चबनाबा नों जेल चबनांगांगाय नों सालचा थांका दिल्लीवो नों आरो बुरि रकनि कोनो इज्जत रक्षा करिखा बुरि रकनि सिलता हानि दर्शन गणदर्शन ओंखा अतिरप्रा राज्य ओ बिचार मालिया हिनाय नों दिल्ली थांगा नों दिल्ली थांमानि नों ताका पगैदा थांगा नों आसिदा बुरि रकनि इज्जत नों पगै थांगा नों ताबु नासिक नायदि बुरि रक बमाहायके नों सिगाङावबो निनो अर मारखासिन निनो अर किरण कुमार जमातिया बरक जे देरसार जे गुलि खालायजागै थैमानि बिनि बागै बिचार सानमानि नों बरमासो चब दिहिन सानानै नांले नों अर बिश्वजित देबबर्मा जे कर्मचारी अरव निनो अरव मिटिं मिसिलनि समय थांगै मिसुम कुथुम जातिखे बुजाक मानि बिनि बिचार नों सानमानि नों अब केसबो फाइल खायजा नों आबनोसो केसबो खुगायनाय अबनिसो बिचार सानैनाय बरमासो जेल चबनानै नांले यांगो नों नुक दंगो अरव निनि बीजेपी नों जे बीजेपी थांका अ बीजेपी नि जारा अरव निनि अरव दंगो मेम्बार्स दंगो इलेक्टेड मेम्बार्स और दंगो इलेक्टेड उपप्रधान बरकसे अरव दल दैनाय गेंग्रेप खालाय दंगो निनि बुरि 16 बছर न आबनोसि नों जेल चबदि आबनोसि नों फासि अर्डार सानदि नोंबा बियां बरनि बरक न बियां तंगसं बरक नबा नों आलंगो दाबायनानि रक आलंगो जबायनानि रक नों अमहायके ककसाबा नों सायमानो अमरपुरनि घटना अमरपुर बचिनि बुरि बुखौ बिनि टिउसननि टीचार बायनो जे चबैनाय अर रमफ्रे समफ्रे खालायजाक मानि नों अबनोसो बिचार सानदि नों अबनोसो कठोर शास्ति मारिनायनि सादि नों बरक सा थानजे दंखामोबा ताबु खुंगांगाय नों बुखुगो रांबाय मार्क्स थेपा जाखाय इंगै दंखा कक कायसा दं बांलाबाय कोथाय हाहन्त चिर बसंत आमी बसन्ते मरि माहायङै दंखा अर 2 बार बसन्तनि कक साजागो कायसाके बसंत रुक ताय कायसाके बसंत सिजन अ बसंत सिजन न ब बेरायनायनि थांफुरो अ बसंत रुक बाय आक्रान्त इंगै थैमानि कक तिनि पाताल कनाबो अम हायनो इंगै दंखा बंग करona रानी इंगै दंखा जेमन करनानि समय मार्क्स थेपाया दिबा बंगांगाय अ मार्क्स थेपा माने रांनि मार्क्स थेपाय दंखा ओंखायबा बब्र निनि बरक थैदा दं थांगैदा दं
nini borok red da khaijak tong dorson da khaijak tong bo abo silia kobongo thui tong kha rangni kobongo thui tong kha tini ang sanani mujung corona ni samoi chung nukha mask thubuinai corona ni samoi nai nini sanitizer bai virus ko mani khari mani tini bonobo gu bag ni nai bonobo khari mani chung nukha tabu ngangka ni obo gu bag tongla nino oro bukugo nung jisupano max tepe ragni max tepe tongdi nung kuno dino yogla 2023 last fight paikan kai nung nai dia apro bubagra da khar nani nang nung da khar nani nang abusna di bubagra le bishas gato khaya bo kuno dino kharya bo tabu botong nai ulo botong nai bini dilli nok tongo kelkata nok tongo shillong nok tongo abo thanai no Fainai no wa asa jawa khlai tong abo sung jot to borok no saiman tong patal konna nung nini kok no limit to tordi limit ni baire thangkang gangkai chung TWF rok kuno dino buri ni chung buri ni ra harigla nung bubak rana sawo dun ke latha ti nai latha bai naituk tiklai jak nai public korok bai nung abo set nung huskai tongdi tabu bubagra mana khaima se ngui tongo la thapri frik jagya non sudu bu bek sini sini ko a jaga se tongo